Ciran jadi tina. Hai. Deh. Jadi kirim tak kena. Nak kirim tak kena. Oi. Sampai. खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों नै अखाया दाबो हागासिनो अखायाथ' दिनै हरावहाय ओरैबायदि गोसा हाथारबाय नालाय ओमफ्राय जोंनिथिंजाय बहाबा दै लोमदों होननाय खोनादों ओमफ्राय बेखौनो जोङो दायो एसे नायहैनो नागिरदों नायथ'नो एसे भिडिअबो बानायलांसै जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय दै बानायाथ' जेरैथिंबो जाबाय आरोना क'क्राझारफोरावबो उदालगुरिफोरावबो बिराद दैबाना जानायनि फट' नुखांबाय ओमफ्राय बे नैबे जोंनि बर'बाजार एरिया खिनियावहाय बै दाखालि खनसे दैबाना जादोंमोन ना बे दैबाना जानायाव लोमनायफोरानो आरोबाव लोमफिनदों होननाय खोनादों आरो एबार खनसेयावहाय बांसिन लोमदों होननाय खोनादों ओमफ्राय बेखौनो जोङो दायो नायहैनोसै आरो जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांदो देग्लाय बोथोरा बोरैबा जाद्रायथारबाय न' लोगोफोर दैज्लांबाबो बांद्राय जाद्रायबाय दैयानो ओमफ्राय जाहा गारियाबो गैया न'आवहाय जोङो टमटम लानासो थांनो नागिरदों मा जाबावगोनसो मोनबाय आरोना देग्लायनि दैज्लां बोथोरखौ गायनाय फुनायखौथ' बाद दोन गावबा गाव थानोनो न'आनो गैयासो जालांलायनोसै आरो Ya. Mama खालामदों बाय Trong. खामायलासो माथो नोंलाय बाबा Out. दिनै ओमफ्राय जाहा आलासिफोरबो फैदोंमोन नै आलासिफोरखौबो एसे भिडिअ लानाय जाबाय मेम'रि थाथों होननानैनो ओमफ्राय बे ब्लगावनो सोनानै होदेरबाय आङो आलासिफोरा जोंहा बिबोनांनि लोगोफोर बिसोरबो दैबानाखौनो नायनो फैदोंमोन जोंनिथिंजाय बहा दै लोमदो रिदो होननानै नायनो फैनाय आरो ओमफ्राय जाहा बिबोनाङा न'आव दसे हाबलांसै होननानै बिसोरखौ लिंना लाबोबाय नै जाहा बिबोनाङा बेनो गथ' बानाया ओमफ्राय आलासिफोरा बहानिमोनथाय आं सिनायलायासै आरोना सासे सानैल' सिनायबाय आलासिफोरखौ लामासिम दोनफैदों आरो जोंहा बिदिनो जाहा आलासिफोरखौ जिखि जाया मानो थांनाय समावहाय ज'नो लामासिम ओंखारबोनानै दोनफायो बियो जोंहानि मोनसे हुदा जाबाय आरोना ना मोनदो दां आयौ बिदि खोबथेबा भिडिअ लाजानाय नङा माथो हा माबे नङाबाबो बन्द'बाबो खुलिनांगोन ना लांदाङाव थांनो दोनो माने होमबा अखा सिजोबबालाय सियालै दाखालि जों इदिनो थांबाय लासै थांनांगोन आरो अखा गोसा हाबानो खुलिना लाबा जागोन आं बेखौ दे जों भिडिअ लालांबाय दिदि बेनिखायनो रुलायाव नायनो लाखिलाय दसे ना नायनो बवा दलायानो दलाफोर आं ओइ बारलांबाय आयु मेरलाहाय जाहानबो हरलाय बायनो बेसां दिनै बिस्थिबारावनो दिनै नोंसोरथ' दिनै जाखाया दिनैथ' जाया जानायालाय बोखांलाय गैयालै फैयाखै र' बैफोरखौबो बोखांबोरा फैयाखैना दा दहायसो मालाय टमेट' फैगोन
ओइफोराव हाबबायदां दाहालागि गैया अखा हाबाय थाबाय फैयाखै नोंसानिखौ नायनो बेसां मोनखो नायनो आयु स्र' स्र'थार मालाय दांग्रा दांग्रा दाखालिनिया जि फिसा फिसामोन ना दिनैनिया जि मोजांथार दहाय फुङावनो होनाय नामा फुंनिखौ लांबाय बिसिनिनो ए जानगोन थिनदो बा फुंनिखौ लांनानै आंबो होगौमोनहाय बिस्थिबार नङाबा नुख्रिसाबो हामा जाबायना हा बे थालाव ना मोनदोबा बेथाल बिस्थिबाराव ए देलाय बोखांलाय हाबबायदां सम सम फैयो आरो ना टाइम आरो आइ नोंसानिया माने एसां गिदिर गिदिर नाया हा माने इदि हा जेनिसो बैला आसला जेनिसो बैला बेखायनो सानदां आरो बैला आसला बेबो नोंसानि मेरला जाबायलै नोंसानिया मोननै मालाय होमबा नोंसानियालाय आंनियाल' बिला प्लास्टिकआवसो इयो ओइ नोंनियाबो मेरलाथ' नै जाबाय मेरला फैदो नायथिंजोबगोन गासैनिखौबो नायगोन नाखो थ' ओंख्लायदो जोङो मोनसे जायगायाव नायनानै फैबाय आरो नैबे जायगायाव आरो बै मोनसेयावबो दंबावो र' बेबायदिनो फारि फारि नायलांबाय थानि सोर मा ना मोन्दों फुवारना हरलाय मुखो नों ओंख्लाया होमबा मा नाखौ मोनदों ना मोनाखै जाहानि फख्रिनि नाखौसो हमदो नोंसोरो हरलाय नायनि हरलाय थेमानिखौ नायनो फायाखै मेरला नोंनियालाय खोबनासो दोनदो ए आयु जि मोजां खाना बोथिया देलाय बोखांलाय खनसे नायनि ओइलाय आयु मासे फैबाय नोंनियालाय नाखौनो बोखांनो रोङा हरा मानसिखौ नायनि ना लांनोसो फैदों आं ए मगानो जाहाबो लांगौमोनहाय दिनै जाहा मोनजायाना बेनिखायनो दिलायखौ बोखांलाय नायनि बारदों न' इयो माबा नास्रायनाया बारदों आयु बोथियाया देरसोबाय न' ओइ खनसे जि फिसाखामोन स्र' जाथारबाय लांगार जोब्बाय खोमा ए बोखांदो हाबबाय दा दैयाबो जि गिदिर जाखाबायना देग्लाय माइ गायनो हालादां समसो फैयो न' ओइलाय आयु मासेरा माननै आंना माइ गायनाय ओइलाय बिनामनियाव दा गायबावगोन ओइलाय हाद जाहानि फख्रिनिसोहाय बेफोर नाया जेमथार लांखांबाय जाखांबाय जाखांबायबो जायाखैनो संसैसो ए संनो खांख्राइबो फायदो न' लांखांबाय न' लाङाखै आं दा बसो फैनाय रानि ओइ हायन दे हायन होना हाय भिडिअ लाबा गाबोमोन नायो नोंसानियालाय लांबाय खनथाम दासो होफैदो न' मेरला होमबाबो गिदिर ना पुलिसा ए गैया नङाथ' नायानो लांबायदां आधा केजि दंसाबोथ' दाबो मेरला दे बोखांदो नायनो ओइले मानैबाबो इदि गिदिरबा मोजां आरो
र' आरो ओइ सोरनियाव नाहैलायनि Thôi để ạ. Lăng vậy nó? lăng mất vậy sẽ. Na butia ra rồi vậy nó. Mia mau kết thar na mai san lại. Đây dừng làm dừng ghét nữa. Cái sao nè lại? Cái đinh của xíu sao đâu đâu. Hiểu. Bà thiên ra gần. Ai sini rồi thật thật. Mình bay nè. Kìa nó. Đã sứ phải được đắng. Với khẳng này con xe hàm bay đắng. Xôm lột phải gì nó? Cái mình thật bay nè mà. Lăng bay nó. Cái phép ra rồi bay này ạ. Khi bắt lăng khởi? Cuma selada nama. Misalnya lah, kau bayar ladang. Hati sih je mana? Ayo, getang thang ni di dunia se. Ini sarja lagi na? Iya barang macam mana boleh? Malik ke lah beli? Masih awak apa kian? Tu ya boleh man gele. जोंनि बर'बाजार एरियायावहाय नै बिसोर गामियाव बांसिन जादोंमोन दैबानाया ओमफ्रायो जोङो एसेबां हाबै लाहैयाखै लामाल'सो थाबायलांदों आरोना आरो एसे गोथौबो ना दैया बिनिखायनो जोङो हाबहैयासै आरो बेलेग गामिफोरावबो नायहैनांगौ होननानै जोङो मोनसे गामियावनो बांद्राय गोबाव थानाय जायाखै आरो ओरैनोथ' बिसोर गामियानो बांसिन लोमदों बै खनसे दैबाना जानायावबो बिसोर गामियानो बांसिन लोमखादोंमोन ओमफ्राय बे साइडनिया माने सा खोलाना बिसोर गामिया ओमफ्राय साहाथिंनियाल'सो लोमदोंमोन बै खनसेयावहाय ओमफ्राय एबार खनसेयावहाय खोलाथिंनियाबो लोमबाय आरो बे गामिनि अनगायैबो आरो मोनसे गामि दाउब' गामि होननाय गामियाबो लोमदों होननानै खोन्थादों नैबे दैयानो बे दाउब' गामियावबो सहैदोंनो आरो एबार खनसेयावहाय नाथायबा जोङो बे गामियाव थांनाय जायासै आरो साइना बिदि बे नाया जोंहानिसोमोनलै जोंहानि फुख्रिनि फैथारनाय बे नायलाय ओइ सोरा दङ सोरा थादो बेयाव बे सोर थादो थायाखै ओरैनो जना थाफैदो न'आव थानो जायगा गैला ना नै बियो माबा दखान आरोना बियो बेयावहाय माबा जायो बाजार जायो आरो सुक्रुबार बाजार आं मालाबा फैयो नालाय जोंनि बर' बाजार बियो ओमफ्राय नै स्कुलाबो लोमबाय बेखौबो आङो बै खनसे भिडिअ बानायफैदोंमोन बै खनसेयावहाय बांद्राय बेबायदि लोमद्रायाखैमोन कदमतलि एलपि स्कुल आरो बियो ओमफ्राय एबार खनसेयाव बोरैबा गाज्रिद्राय लोमबाय एबारावथ' अखायानो बाराद्राय जाद्रायथारोना बेफोरबो खुराखैमोन बै खनसेयावहाय एबार खनसेयाव बांद्राय खुरबाय आरो
जोङो कोदोमथिलि गामिनि दै लोमनायखौ नायखांबाय ओमफ्राय दायो सोमलिगुरि होननाय गामियाव थांगोन जोङो बै खनसेयावबो थांखादोंमोन जोङो बेयावहाय बै खनसेयावबो लोमदोंमोन दा एबार खनसेयावहाय माबायदि लोमदों बेखौ एसे नायहैनो नागिरदों आरो नायलांबाय थाब्लानो जाबाय नोंथांमोना आं बेबायदिनो फारि फारि देखायलांबाय थागोन दुखु मोनो नायनानैबो ओमफ्राय मा खालामनो आरो न' बोथोरानो बेबायदि खालामदोंब्लाथ' आरो गला सयासि अखा बोथोरनि माबा मेथाइफोरखौ जानो लुबैसोबाय नालाय ओमफ्रायो सया स्टिक बायनानै लादों नै अखा बोथोराव आरो बायदिसिना जानो लुबैखायोना मानसिफोरा ओइ मोनदोंना जे सारनाय मोनदों मोनदोंना मोनाखै नायालाय नाया मोनदोंना मोनाखै होनो नोंसिनालाय खाथियाव लांलाय नायनो लायनाखौ नायनि दे जे सारलायनाय जाबाय आरो बियो जों गामि माने आंनि जोनोमगिरि गामि आरोना बेबो नै एसे लोमहांबाय दैया बिथिंजाय लोमबाय थाखायो ओमफ्राय बै खनसेयावथ' लोमाखैमोन एबार लोमहांदों साथा लाबो मुथु साथाया लाबो जोङो सोमलिगुरि गामियाव मोनफैलायबाय नोंसोर गामियावबो दै लोमदों आरोना एसे ओमफ्रायो देखायनि सोरनि गामिखौबो एसे जों मोनफैनायजों अखायाबो जि बारा हानानै होबाय ओमफ्राय नै सोमलिगुरि LP स्कुला बै खनसेयाव बांसिन बारा लोमाखैमोन बांसिन होनफ्लाङो बै खनसेयाव बारा लोमाखैमोन ओमफ्राय एबार खनसेयाव बांसिन लोमजोबथारबाय नै सेस पानि दैबाना जाजोबथारबाय ना मोनदों देलाय बोखांलाय नायनि हाबबायदां सम दे बोखांलाय नायनि दलाया मोनसेया गिदिरथार मेरला औ ना मलाय गासिबो गामियावनो बहुद मानसियानो ना आजावदोना नायाबो फायो नालाय बेखायनो आजावो ओमफ्राय मालायफोरखौ आजावनाय नुनानै आंबो नै बोखांनो लुगैनानै बोखांनायदोंमोन बेयावहाय फायाखै बेबायदिनो आङो सोरनिखौबा बोखांबोगासिनो आरोना ओमफ्राय नै बियो मुथुनि लोगो लाहानि न' बिस्रानियाबो नै न'आ लोमहांदों ओमफ्राय नै मालाय बेसा सायना मागुर मोनदों एक गिलास दङ दैया फुख्रिनि नासोना लाबलायाव नायनो नांदों मासेल'सो सोमलिगुरि गामिनिफ्राय फैनानै नै जोङो क'क्राझारि गामियावहाय मोनफैलायबाय बेबायदिनो जोङो गामि गिदिंगासिनो आरोना गासिबो गामियावनो ओमफ्राय ना आजावनाय नुयो मालाय नायाबो फायदों नालाय आरो बेबायदि अखा बोथोरावहाय नाफोरा फायखायोना आजावनोबो मोजां जाथारो आरो ओमफ्रायो गासिबखौबो ना आजावनाय नुनायखाय भिडिअ लाबोजोबदों आङो बिनिखायनो आंनि ब्लगावहाय बांसिन ना आजावनाय नुगोन आरो दिनैनि ब्लगावहाय ओमफ्राय नै आरो जोङो मोनसे गामियाव मोनफैलायबाय बियो माबा गिरुवा क'क्राझारिनिफ्राय फैनानै गिरुवायावहाय मोनफैलायबाय आरो जोङो जोङो ओरैनो दै बे लोमनायफोरखौ नायथिंदो बोखांदो फैबायदां जानो गाखोथारासैहाय दहायसो गाखोदोंमोन फैलाय फैदों फिसा जोंनिथिंनिया बोथिया फैदों नाया ओइ नै ना फैदों फुख्रिनि
फुख्रिनि ना फिसा बे फैदों आरो बै स्कुला लोमदों न इयो औ लोमजोबदों बेबो लोमदों ओमफ्राय बै हाथाइसालि खावसेनिफ्राय ओरै बोहैबोनानै मन्दिरा लोमलांबाय बै न'खरथामाबोथ' लोमबायानोसै लोमजोबखानाय नुदों दा बेखौना दहाय नुदों इथिंखो इथि दहायजों फैयाखैमोन बिथिं फैयाखैमोन दासो फैदों जों गासिबो लोमलांजोबदों दालाय रानहांबाय नामा एकदम साव बोहैलांखादों दैया ए मालाबाबो बिदि लोमफेरामोन देग्लाय देग्लाय बाराद्राय जाबाय दैया एसे फर गियार होनानै दाब्रायखाब्रा सोरखो गावसोर थांखालायबाय आङो जोंहानाव न ए जोंहा बै माबायाव लांनाया उदालगुरि लांनाया ओइ आमाय खानिनि फिसाजोखौ लांनाया हेमाखौ लांनाया हिरम्ब'आ मादै थांना फैखांबावबाय जों दंना गैयामोन जों मोनदानानै आफासो गैयामोन आरो बे आमाय खानियानो ज' जों थांनायावहा नोंसिनाव लांबाय ज' हाफैबाय हजोंनि लागोन ओइ नै ना मला ना मा नाम नोंसिनालाय नोंनालाय मा क्लासाव फरायो बबे स्कुलाव नोंनियालाय मेथा सेन्टारावनो गुरुनायालाय मेरला दोनहैखांबाय ने बुरजाथार मोनबाय दे नानिया आयै गिदिर मानि फैबाय हनै मा खालामगोन बे नाखौलाय जागोन दे नै लांफैनायनि ओमफ्राय नै बैयो माबा जयगुरुनि मन्दिर आरो बेबो गिरुवायावनो दङ दहाय मादैया खोन्थादोंमोन ना मन्दिरफोराबो लोमजोबलांबाय होनना खोन्थादोंमोन ना बे मन्दिरखौनो खोन्थादों आरो ओमफ्राय बे मन्दिरखौबो एसे हाबनानै नायहैनो नागिरदों नै लामायाव दैया स्राय स्राय मोजांथार बोहैदों आं दला बोखांना नायदोंमोन होबाबो जाफिनाखै बेयावबो मोनदों नाखौ मोननायालाय ओमफ्राय सिङाव एसे हाबहैना नायनि माबायदि लोमदों नै बांद्राय लोमाखै आरोना एसे लोमहांदों दहाय बांद्राय लोमनाय मोनदां ओमफ्रायो एसे रानबाय होननाबो खोन्थादोंना जों एसे राननायाव मोनहैबाय खोमा ओमफ्राय बेयाव दैया जि दाहारखा माबायावसो भिडिअ लानायावसो बारा दाहार बादि नुवाखै आरोना ओमफ्राय थाबायनायाव जि दाहार जाखादों बै बाल्थिंफोरखौनो बुखारलाबायनो मायखादों आरो जोङो जोंनिथिंनि दैबाना जानायखौ नायखांबाय बेखिनियानो आरोना जोंनिथिंजाय दैबाना जानाया मालायफोरनि बादि एसेबां लोमखाव लोमसि जाद्रायाखै एसे लोमदों अब्लाबो बै खनसे लोमनायनिख्रुइ एसे बांसिन लोमदों आरोना एबार खनसेयावहाय ओमफ्रायो आंना भिडिअ'आबो जोबनायनि लामायाव फैबाय नै जोङो जोंनि सुदेम सेन्टार मोनफैफिनबाय ओमफ्राय आङो खै केजि दं होननानै एसे सुजा नायदोंमोन नै 49 केजिल'सै आङो एसे हामदों आरोना आङो 53 केजिमोन नालाय एसे हामनाय बायदि मोनखादों आंबो बिनिखायनो सुजाबाय सुजायैयाबो गोबाव मानि जाबायमोन ना ओमफ्राय दायो जोङो गुगुनि जानोसै गुगुनि जानानै न' फारसे थांफिननोसै आरो ओमफ्राय भिडिअ'आबो आंना जोब्बाय जायफोरा आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय जुदि आंनि भिडिअ'खौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअ'खौ लाइक खालामनानै होदो कमेन्टबो खालामदो ओमफ्राय नै जाहानि लामानि फुला अखा हाबाय थानानै एसे गाज्रि जानायखाय जोंहा आफाया दानबाय आरोना अन्थाव बाथावनो बाय बाय लोगोफोर